खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 आगस्ट, बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोनांथार खामानिनि थाखाय गुबुन दाबसे गोजान जायगायाव थांनांगोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। वृष राशि, नोंथांनि जाफुंसारनाया बिब'नि जिउआव खुसि लाबोगोन। न'खराव अनज्लायनाया बांगोन। मिथुन राशि, नोंथाङा थांनो लुबैनाय दाबसे जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन। रंजा बाजानि सान। कर्क राशि, समाजाव नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन। खामानिफोराव मुखुब जानानै थानांगोन। सिंह राशि, नोंथांनि अहंखारनि जाउनावनो न'खरनि बेसेन गोसा बेसाद खहा जानो हागौ। उनदाहा खालामनांगोन। कन्या राशि, गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। तुला राशि, नोंथाङा गावनि गोसो बायदियै सोलिनो नाजागोन। गावनि अहंखारावनो रांखावरि खहा जानो हागौ। वृश्चिक राशि, थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांफ्लांना गोसोआव गिनाय मोनगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि, नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना मेगन सागोन। जेरावखि थाङा मानो गुबुना सोफै सोफै खालामफैगोन। मकर राशि, गोसो सिङाव मोननो लुबैनानै थानाय बेसादखौ मोनफुंगोन। गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन। कुम्भ राशि, नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों गाज्रि फान्दाय जागोन। दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। मीन राशि, बेफार फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। इयुननि थाखाय धोन आरजिनानै लानो हागोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।